मोनसे बिग ब्रेकिं बे समाव हिरनमय खाख्लारि आरो सानै बर' हिन्जावसाफोरनि जिनाहारि खालामनाय केसनि सायाव फोरमायथिनो सिगांदों। इनायै बुथारजानाय बर' फिसा हिरनमय खाख्लारि आरो सानै हिन्जावसाफोरनि जिनाहारि खालामनायखौ न्याय होनो एबसुआ आरोबाव जानजि खाफ्रादों। नंगौ, गवालपारा जिल्लानि दुधनयाव हिरनमय खाख्लारिखौ इनायै बुथारनाय आरो जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव थार बिजिरनाय होनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनो फिन साखाफारा। दायनिगिरि दुन आली तालुकदार, बाहार आली, रहमान आली, शेखबर आली आरो पुर्मिना बेगमनि हेंथायै खुद्रिसारनानै साजा होनो एबसुआ सिगांदों। फैगौ 24 जुन मोनाबिलिनि 5 रिंगायाव गंफ्रोमबो जिल्लानि एबसुनि बानजायनायाव जिल्लानि गाहाय मावख'आव बनजार लाना गोख्रों हानजा सुनो रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय मिरु एबसुआ बिथोन होदों। बर' फिसा हिरनमय खाख्लारिखौ जिउ फोजोबनाय आरो सानै हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनायनि दायनिगिरिफोरखौ साजा होनो गासै 500 सा सुबुंफोरनि थुबुरजों लोगोसे बेनार, प्लेकार्ड, फिरफिला लानानै गासैबो जिल्लायाव एबसुआ खुद्रिसारगोन। मिरु एबसुआ रायजोनि गंफ्रोमबो जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो बिथोन होयो।